खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एम बाथाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामागौमानि गोजोन सावरायनायखौ दोनथ'नो NLFBनि हुमखि। दरंगा मेलायाव 10 लाखनिबो बांसिन बेसेननि गुबुन हादरनि जौजों लोगोसे सानै हमदों। फरायसालियाव क्लास खालामनायनि समखौ सोलायफिनबाय। बजरं दलनि सानै सोद्रोमाखौ पुलिसा हमबाय। साइकेल सालायनो थांनानै सानै उन्दैसाया गोमानानै दङ। बर' बिजोंनि 11 थाखोनि फरा बिजाबखौ तामुलपुराव बेखेवबाय। हारियानानि गुरगावआव हारियारि दाङाजों लोब्बा गोनां सा 114 खौ पुलिसा हमबाय। सनितपुराव पुलिसखौ गाग्लोबनाय दायाव सा 7 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। रेपिस प्रिन्सिपाल डेभिड ब्राइट बसुमतारीखौ जिउनां जोबथेसालिनि साजा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दावहा दोनथ'नानै एबा हाथियार दोनथ'नानै सोरखारजों गोजोन सावरायनो गुबै लामायाव फैफिननाय NLFB आफादनि कामान्डार इन चीफ एम बाथाखौ पुलिसा एरेस्ट खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों NLFBआ। NLFBनि मासिगिरि आइ बुंथिग्रा एबा बिक्रम इस्लारिया क'क्राझार सानमारि डेजिगनेटेड केम्पआव दिनै खौरांगिरि मेल खुंनानै एम बाथाखौ एरेस्ट खालामनायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो सोंखारिदों। बेजों लोगोसे एम बाथाखौ एरेस्ट खालामनायनि आन्दोआव राजखान्थियारि नारसिननाय आरो राजखान्थियारि फान्दायनाय दङ होननानै आइ बुंथिग्राया अजद होदों। बबेखानि एम बाथाखौ उदां खालामागौमानि NLFBआ सोरखारजों गोजोन सावरायनायखौ दोनथ'गोन होननानैबो NLFBनि मासिगिरि आइ बुंथिग्राया खौरांगिरि मेलाव बुंदों। मख'नो गोनांदि गोदानै जोनोम मोननाय उदखारि आफाद बड'लेण्ड लिबारेशन आर्मी सुंदयै BLA जों सोमोन्दो लाखिनायनि अजदआव NLFBनि कामान्डार इन चीफ एम बाथाखौ थांनाय 25 जुलाइखालि क'क्राझाराव एरेस्ट खालामदोंमोन आरो अदालगुरियाव लाबोदोंमोन। बेनि उनाव 2014 मायथाइनि मोनसे गोजाम केसखौ लोब्बा लानानै न्यायआ 5 साननि जिम्मायाव लानानै गुवाहाटीयाव लांदों। ओरैहाय एम बाथाखौ एरेस्ट खालामनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा जेबो रोखोमनि खौरां लायै आरो राहा लायैखौबो NLFBआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव आयेन बेरेखायै भुटाननि जौनि गोसोम फालांगिया सोलिगासिनो दङ। तामुलपुर आबखारि बिफाना भुटाननि बिलाथि जौनि गोसोम फालांगिरिनि हेंथायै भारत भुटान सिमना ओनसोलाव लान्थ्रियै अपारेशन खालामदोंमोनब्लाबो माखासे दुथांफोरा स्रोदै भुटाननि जौ लाखिनानै फालांगि खालामगासिनो। बेनि गेजेरावनो थांनाय हराव भारत भुटान सिमना ओनसोलनिफ्राय गोबांथार बिबांनि भुटाननि जौ हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो तामुलपुर सार्कोल आबखारि बिफाननि साब इन्सपेक्टर बाबुल बैसु आरो SSBनि 64 नं बेटालियना मंगलबारखालि हराव दरंगा मेलायाव सिग्रोमनानै BP 2A0034 नम्बरनि गारिनिफ्राय 400 कार्टुन भुटाननि जौखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि गोबांथार बिबांनि भुटाननि जौखौ हादरारि सिमना बारनानै कुमारिघाटासिम लाबोबाय थानाय समावनो जब्द खालामनो हायो। बबेखानि बे सिग्रोमनायाव भुटाननि जौ स्मागलिं खालामनाय गेम पियासु 23 बोसोर आरो नरमु 35 बोसोर मुंनि भुटाननि सानै नोगोरारिखौबो हमनो हादों। आबखारि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला तामुलपुरनि भारत भुटान सिमना ओनसोलाव जब्द खालामनो हानाय आयेन बेरेखा जौनि बेसेना खमैबो 10 लाख रां जागोन। फरायसालियाव थाखो खथा जागायनाय एबा क्लास खालामनायनि समखौ सोलायफिनबाय। गाबोननिफ्रायनो गोहोम गोग्लैगोन क्लास लानायनि गोदान समफारिया। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरनि क्लासआ गाबोन बृहस्पतिबार खालिनिफ्राय फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। मख'नो गोनांदि प्राइमारि थाखो एबा गुदि फरायसालिनि थाखाय क्लास खालामनायनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम खानानै होदों। गेजेर फरायसालिनि थाखाय फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12:30 रिंगासिम खानानै होदों।
गुबुन फारसे गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि थाखोनि थाखाय फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम क्लास खालामनायनि सम खानानै होदों। मख'नो गोनांदि जोबोद गोब्राब बोथोरनि दुंखावनायनि थाखायनो गुवाहाटी नोगोरमा जिल्ला खुंथाया फरायसालियाव क्लास खालामनायनि सायाव बे थांखिखौ लादों। कामरुप मेट्र' जिल्लानि गासैबो सोरखारि आरो बेसरकारि फरायसालि आरो सोलोंथायारि फसंथानफोरावनो बे बिथोना गोहोम गोग्लैगोन। बबेखानि बे बिथोना एबा बे गोदान समफारिया गाबोननिफ्राय फैगौ 15 आगस्तसिम बहाल थागोन। जोबनायाव बजरं दलनि सानै सोद्रोमाया पुलिसजों हमजाबाय। दरं जिल्लानि मंगलदैयाव गनायथि गैयालासेनो उदाङै हाथियार गावनो सोलोंथाइ होनायखौ बिथा खालामनानै बजरं दलनि सानै सोद्रोमाखौ पुलिसा हमबाय। हाथियार गावनायनि फोरोंथाइ होनानै हमजानाय बजरं दलनि सानै सोद्रोमाखौ मंगलदैनि बिजय घोष आरो अदालगुरि डिमाकुसिनि गपाल बर' होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा बिजय घोषखौ गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों। नाथाय बे जाथायनि गाहाय दायनिगिरि अभिजित घोष आरो बजरं दलनि गुबुन दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा खारखोमानानै दङ। मख'नो गोनांदि बजरं दलनि आसाम प्रदेश गामिया मंगलदै महर्षि बिद्या मन्दिराव थांनाय 27 जुलाइनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों उदाङै थुंग्रि सिबनाय, बोरला गावनाय आरो पिस्तल गावनाय बायदि फोरोंथाइ होनायनि मावबादा खुंदोंमोन। जेबो रोखोमनि गनायथि गैयालासेनो बजरं दला हाथियार गावनायनि फोरोंथाइ होदोंमोन। जाउनाव रायजोनाङै गोख्रों रावजों सावरायजादों। बे जाथायखौ लानानै फरायसालिनि हेंथायै एजाहारबो होनाय जादों। बेनि उनावनो डिजिपि जिपि सिंहनि बिथोन बायदियै दरं पुलिसा फरायसालिनि गोरायुं हेमन्त फायें आरो एडमिनिस्ट्रेटिभ रतन दासखौ जेरा खालामनानै हगार हरफिनदोंमोनब्लाबो बजरं दलनि सानै सोद्रोमाखौ एरेस्ट खालामदों। नगावनि दबखायाव सानै उन्दै फरायसाया गोमानानै दङ। खनसेयैनो सानै उन्दैसाया गोमानाय खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बबेखानि गोमानाय सानै उन्दैसाखौ 10 बोसोर बैसोनि तौसिन आख्तार आरो 13 बोसोर बैसोनि आफतारुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। दबका स्टेट बेंकनि साखाथिनिफ्राय गोमादों बे सानै उन्दैसाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव बिसोर सानै उन्दैसाया साइकेल सालायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय बेनिफ्रायनो न'आव गिदिंबोफिनाखै। जाउनाव बिमा बिफाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा समखिखांदों। बबेखानि तौसिन आख्तार आरो आफतारुद्दिननि बागै जायखिजाया सुलुं मोनोब्ला गोख्रैयैनो दबका पुलिस आरो नखरनि सोद्रोमाफोरनो 9864825856 आरो 70028129399 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। तामुलपुर जौसिन फरायसालिनि नब्लाङाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिनि मासि लानानै दैदेननाय मेहेरगोनां मेलाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबजों 11 थाखोनि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ दिनै बेखेवबाय। बर' बिजोंनि 11 थाखोनि फरा बिजाबखौ गिबिसिन बेखेवनानै होयो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश ब्रह्मआ। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि एकाडेमिक डेपुटि सेक्रेटारि अनुरुपा चौधुरी, सानजा क'क्राझार बिधान सभा बिएफनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिकेडब्लिउएसनि मासिगिरि अनिल बसुमतारीमोनहा। बबेखानि बर' बिजोंनि 11 थाखोनि फरा बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, आबोफनि आफादगिरि दिपाली नार्जारी, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि तानेश्वर बसुमतारी, तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिकेडब्लिउएसनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारी, मावफुं सोद्रोमा प्रदीप बसुमतारी, महिपाल बर', देरहासार बर' आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। हारियानानि नुह जिल्लानि गुरगावआव मोननै हानजानि गेजेराव हारियारि दाङाजों लोब्बा गोनां गासै सा 114 खौ पुलिसा हमबाय। मख'नो गोनांदि हिन्दु आरो मुसलमाननि गेजेराव जानाय बे हारियारि दाङायाव गासै हमगार्ड, 3 सरासनस्रा सुबुं आरो सासे इमामखौ लाफानानै गासै 6 सुबुंनि जिउ खहा जानांदोंमोन।
हारियाना सानजा जननि पुलिस अफिसार DCP नीतिश अग्रवाला मिथिहोनाय बायदिब्ला बे केसआव लोब्बा थानायफोरनि बेरेखायै गासै मोन 44 एफआइआरबो पुलिसा रेजिस्टार खालामबाय आरो सा 114 खौ पुलिसा एरेस्टबो खालामबाय। मख'नो गोनांदि आलवार नेशनेल हाइवेआव विश्व हिन्दु परिषदनि ब्रिज मन्डल जालाभिषेक धोरोमारि हानजा सुरनाय समाव हानजानि सायाव माखासे उदखारिफ्रा अन्थाइ खुबैनानै जोखोम खालामग्रोदोंमोन। बेनि उनाव समबारनि मोनायाव गुरगावनि आन्जुमान जाम्मा मस्जिदनि इमामखौ बुथारनानै बजरं दल आरो विश्व हिन्दु परिषदनि मोनसे हानजाया मस्जिदखौ अर सावनानै होदोंमोन, जायनि जाहोनाव उननि समाव हिन्दु मुस्लिमनि दावहा सोमजियो। गावजों गाव अन्थाइ खुबैलायनाय लौथिजों बुनाय दावहाखौ पुलिसा टियार गेस सावनानै फोजोबनो नाजासेयावबो हायाखैमोन। आथिखालाव हारियाना सोरखारा इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामथ'बाय आरो नुह जिल्लायाव कार्फिउ आयेन जारि खालामबाय होननानै मिथिहोदों। गिबि मन्त्रि मनहर सिं काटारा रावबो दायनिगिरिखौ निमाहा होनाय जानाय नङा होननानै बुंनायनि उनाव पुलिसा गोख्रों राहा लायो। ओजोंहाय हादरनि राजधानी दिल्लीयावबो बेनि गाज्रि बारा बारहैनो हागौ होननानै रेड एलार्ट फोसावदों आरो रैखाथि हान्जाखौ सांग्राङै थानो बिथोन होदों। सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि बेन्दोंआव पुलिसखौ गाग्लोबनानै गाज्रियै जोखोम खालामनायनि दायाव गासै सा 7 सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानायफोरनि गेजेराव 2 आइजोफोरबो दंफायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोननै हानजानि गेजेराव नांज्लायनायखौ जेब्ला पुलिसा गोरोबहोनो नाजायो अब्ला मोनसे हानजाया सारिदुवार थानानि असि हेमेन दास आरो 2 कनस्टेबलनि सायाव गाग्लोबनानै गाज्रि जोखोम खालामदोंमोन। बे दायनि थाखायनो सनितपुर पुलिसा गासै सा 7 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुंखौ फारियै सामेद आली, आब्दुल रशीद, कासेम आली, कुरबान आली, आनवार हुसैन, आयशा खातुन आरो फाजिला खातुन होननानै सिनायथिनो होदों। आथिखालाव गासैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि सेसन कर्टनि मोनसे जर'खा बिजिरसालिया उन्दै फरायसालिफोरखौ जिनाहारि खालामग्रा रेपिस्ट प्रिन्सिपाल डेभिड ब्राइट बसुमतारीखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावदों। जास्टिस जे घोषआ पक्स' आयेननि जोहै गासै 20,000 रांबो जुरिमाना फोनांबावदों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि सिङाव रामदेव ओनसोलनि गंसे प्राइभेट खृष्टान मिशन स्कुलनि गोरायुं बिबानाव दङमोन डेभिड ब्राइट बसुमतारीया। बे समावनो गावनि क्वार्टाराव लांनानै 5 फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि अनगायैबो गोबांखौनो जिनाहारि खालामखांबायमोन होननानै सुलुङाव मिथिहोबावदों। 2022 मायथाइयाव साबकाटा पुलिस थानायाव रेपिस्ट प्रिन्सिपाल डेभिड ब्राइट बसुमतारीनि हेंथायै केस फाइल खालामदोंमोन फरायसुलिफोरनि गार्जेनफोरा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।